जिनैथि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्लानि थाइगिरखारि सक बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव 20 जानुवारिनिफ्राय जागायनानै 31 जानुवारिसिम 6 सान खुंनो लानाय हाबाफारिनि दिनै गिबि सान। धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों फोरबो फालिथाय खुंनानै लाइमोनफोरखौ धोरोमारि गियान बोसोन होलांनो आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोजोरै फोथांना लाखिनो लोगोसे हालामनि खौसेथिखौ हास्थायनानै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे फालिथाय हाबाफारिनि गेजेरजोंनो गेलेनाय आयदायाव मेराथन खारनाय, आइजोफोरनि काबादि गेलेनाय, हांसो हमनाय, बुलुर बादायनाय लोगोसे हारिमुआरि आयदा बायदि हाबाफोरखौ मावफुंनो लानायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बाथौ सान फालिथायनि गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवनानै होयो 58 नं तामुलपुर LAC नि बारग' MLA सन्दीप बर'। गोसोखां सायनासालिखौ बेखेवो BTC-नि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर'। बुलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो गरेस्वर ओनसोलनि जौगासार फालांगिरि गिरेन्द्र बर' आरो बाथौसालिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला लाइमोन गांखं BPF-नि गाहाय नेहाथारि दैमु बर'आ। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि दैथुन बर'आ गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोनखौ लोब लोब फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोनखौ मिजिंथियो होननानै फोरमायथियो। जिथु बाथौ फोरबो बेखौ दिनै नङा, दिनै जागायजेननाय नङा। 12 बोसोर सिगाङावनो बे ओनसोलनि जाखांफुनाय गोख्रों दैदेनगिरि उन्दै सेंग्रा आं बिथांमोनखौ फार्स्ट गिबिनिफ्रायनो मोनबोदों। बिथांमोना उद्धम गोसो गुदुं जानानै बे ओनसोलाव प्रथम बाथौ फोरबोखौ फालिबोदों। गासै बे ओनसोलनि रायजो राजा गासैबो बिभिन्न दल संगठननि दैदेनगिरि आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरा बे माबायाव अनुष्ठानाव जगदान होबोदों आरो दिनै फैयै 12 बोसोर जाफैबाय आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे सेंग्रा जिथु सरासनस्रायै धोरोमखौ फालिनायखौ जोङो माने बैसोगोरा मानसिफोरा फालियो, खिन्थु बे ओनसोलनि धोरोम फालिनायखौ जोङो इउनिक मोनसे मोनबोदों। सेंग्राफोरानो नेतृत्व होबोदों आरो बिनि थाखायनो प्रत्येकटा प्रग्रामावनो प्रत्येकटा बोसोरावनो मोजाङै बिथांमोना डिसिप्लिनै साक्सेस खालामबोनो हादों आरो एबारबो 6 दिननि प्रग्राम लानानै खालामदों आरो आं सानो जोबोद मोजाङैनो साक्सेस जागोन। आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजां सोलिलांगोन आं बेखौ मिजिंथियो। आरो बयबो जोंनि तामुलपुर ओनसोलजों लोगोसे गासै बाथौ धोरोम सिबिसुला रायजो राजा आरो गुबुन धोरोमनि मानसिफोरा जाहाथे फैनानै जगदान होफायो बे 6 दिननि प्रग्रामाव। बयखौबो आङो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि आरज गाबदों जाहाथे बयबो बेहाय जगदान होफायो, लैहोर फैनानै बेखौनो आं खावलायो।